लोगोफोर दाना आंहा दाय जाबाय बिनिखायनो सिरि दङ बिनिखायनो जेबो खालामाखै रायजोआबो खालामनो हायाखै एफ्राबो खालामाखै मानि थाखाय हिनजावाबो जानो हागौ गारनो गोसोखा हौवाया सैथोखौ रावबो लाखुमानो हाया आरो रायजो राजाखौ दुखु होनानै एबा रायजो राजाखौहाय गोसोआव बयबो दुखु मोनदों रायजो राजाखौ दुखु होनानै रावबो देरहानो हाया नङा होमबा दाना आंहासो दाय जाबाय मा होनो फेक निउज आपडेट होग्रा होननानै आरोना स' मा बुंनो जेनोखि रायजो राजाया गासैबो मेगनजों नुबाय निउजआ फेक ना अरिजिनेल ना ओरैनोसो बानायनाय स' जियानो जा आं जेनोखि मेगनजों नुनाय दुखुनांथाव बेखौ सिगाङाव बुंदोंमोन आपल'ड होदोंमोन बिनि उनावहाय न'खरनिफ्राय खबर लानानै आंसो खबर लादोंब्रा जायनियाव गोसो दङ बिसोर मानसिया खबर लादों अननाय दङ खबर लादों बेनिखायनो आंनावबो अननाय दं नालाय आंबो खबर लादोंमोन आरो ओमफ्राय खबर लानायावहाय आं पारमिसनबो लाखादों पारमिसन गैयाबाथ' आं आपल'ड होआमोन नङा होमबा स' पारमिसन थालायनानै आं आपल'ड होनायलाय बे खोथाया माब्रै फेक जानो हागौ स' जियानो जा जाना थांबाय आं बेखौ बुंबाय थाला नाथाय जोंहा महिम बर' ब्रादारा मिथिया आं सिनाया आंनि फेसबुकआवहाय फैनानै आंखौहाय बेबायदि बाथ्रा बुंदों मालायनि भिडिअ बानाय नोंहा फेसबुकआव इउटुबाव फैसा खामायनो चान्स मोनबाय आरे भाई सार आं नोंथांखौ बुङो जोंहा फेसबुक इउटुबनि अनगायैबो थांनानै थानाय राहा जोंहा आरामसे दं मानो होनबा जोङो आखाइनि एक्सपिरियेन्स दङ दिल्ली थां मुम्बाइ थां गुवाहाटि थां बेंगलर थां जेरावखि थां जोंहा मावनानै जानो हानाय गोहो जोंनियाव एक्सपिरियेन्स दङलाय जोङो आरामसे मावनानै जागासिनो जों फेसबुकजों इउटुबजों फैसा खामाय जों जायाखै आं बेखौ बुंदों जेनेबा आं बुंजानाय हिसाबै आंखौ बुंना लाबाय आङो फेसबुकनिफ्राय इउटुबनिफ्राय जिमान फैसा मोनो आङो मान्थलि आङो बेबायदि गोसो होनानै आं भिडिअ बानाया मोनोबा लागोन मोनाबा नाङा आरो मोनखायोबो मानो होनबा आं डेलि भिडिअ हगारनो हायाब्लाबो आंनि ब्लग भिडिअजोंनो एसे हाबो मालाय हाबो एकाउन्टाव फैयो बास आंहा जेबो प्रब्लेम गैया आं गोजोननाय मोनो बिनि लोगोसे आंहा थांनानै थानाय मान्थलि जेन'बा गभमेन्टनि नङा होमबा जोंनि आखाइनि एक्सपिरियेन्सआ गभमेन्टनि नङा जोङो मावो नोंगौ प्रफेसनेलि जों मावो जोङो आंनि लोगोनियावनो आं मावनानै जायो स' जियानो जा नोंगौ जोंनियाव एक्सपिरियेन्स थानायखाय जोंहा जेरावखि थां मावनानै जानो हानाय गोहो दङ अब्लाबोदि बेबायदि बाथ्रा बुंनो नाङा सार नोंथांखौ आङो गुरै खावलायो इउटुब फेसबुकनिफ्राय मालायनि भिडिअस होयै फैसा जादों आंखौ बेबायदि बुंना दुखु मोनदों जायनियाव गोसोआव दुखु मोननाय भिडिअसखौहाय लाबोदों बिनि थाखाय आं भिडिअसखौ बनायनानै होदोंमोन बेबायदि जानो नाङा रायजो राजाया नुदों स' आं क्लियारलि आङो बाथ्रायावबो बुंदों बाथ्रायाव मानो बुंजानाय जोङो बेखौ बयबो मिथिखाबाय बेखौ खेमफोरथि होनो आंहा दायो समबो गैया आरो लोगोसे आं बुङो जानो हागौ गावसोर मिलायबायब्ला हौवायाबो हिनजावाबो गारलायनो गोसोखामोन माथो नामा बिनिखायनो सिरि दङ बिनिखायनो जेबो खालामाखै रायजोआबो खालामनो हायाखै एफ्राबो खालामाखै मानि थाखाय हिनजावाबो जानो हागौ गारनो गोसोखा हौवायाबो गारनो गोसोखा बे गाफ्लानाय एक्टिंफोरखौथ' खालामदोंसो जानो हागौ आं बुंला बेफोरखौ दा भिडिअ हगारग्रायासो थायो आरो आंल' हगाराखै अनेक मानसि हगारदों ना हगारखागोन आरो भाइराल जाखायो मानो होनोबा बेबायदि भिडिअसआ भाइराल जानो गोनां समाज हारिनि थाखाय जों हारि अनफावरि हिसाबै आरोना सैथोखौ रावबो लाखुमानो हाया आरो रायजो राजाखौ दुखु होनानै एबा रायजो राजाखौहाय गोसोआव बयबो दुखु मोनदों रायजो राजाखौ दुखु होनानै रावबो देरहानो हाया नङा होमबा जियानो जा आं बे बाथ्राखौहाय दुखु मोनदों फेसबुकआवहाय सारा जोंना महिम सारा बे बाथ्राखौ बुंदों आरोना बेसेबां मानसि मदद होग्रा मानसिसो आङो बेंगलरावहाय सोरबा खामानि मोनाब्ला खाराव माराव इथिं रायलाय नागिर खामानि सोना होग्रा मानसिसोलै आङो आरो मानसि अनग्रा आरोना आं बिराद मानसि अनो जोंनि बर'फोरखौ लोगोसे सोरबा माबा मोनसे जादों एक्सिडेन्ट जादों माबा मोनसे लोमजादों गोब्राब बेमार जादों हस्पिटालाव दं माबा मोनसे जादों होनोब्ला आङो आंनि गथ' गोरलै गाइखेर जानाय दङ आंहा बेखौनो गारलां हरनि 12टा 1टा 2टा 3टाब्लाबो आङो हौवाखौ सिखारहोना लानानै आं थाङो नाहैयो खबर लायो होमबालाय आं बायदि अनग्रा मानसिखौलाय मानो बेबायदि गोरोन्थि सानो नोंसोरलाय आं मा फेक निउस होखो जोबोद दुखु मोनदों आरोना आं माबा फेक निउस होग्रालायनो आंसो थै बेबायदि बुंनो नाङाब्रा
आं मानसि अनोब्रा मानसि अननानैसो बेफोरबायदि नुनायखायसो जेनेबा सापर्ट खालामदोंमोन आरोना दा मोननैबो मिलायबायबा जोबोद गोजोनथाव सोरबा खामानि नागिरनानै आन्दायनानै खामानि मोनाखै थानो जायगा मोनाखै फैसा गैला आं खोनाब्लानो न'आव लाबोनानै दोनफैबावोसो आंनि माबायाव थाग्रायाव न'आवहाय रुमाव दोनफैयो जाहोयो आरामसे खामानि नागिरना होयो दा आं बेबायदि बुंनाया जारला जादों जारलासो आं मिडियानि गेजेरजों भिडिअस बानायबाय थायोबा आं बहुद हायो नाथाय आङो इमानबो भिडिअस लाबोआ ओरैनो इन्टारेस्ट इन्जयनि ब्लग भिडिअसल' लाबोयो खिन्थु आंनि हेल्पिं भिडिअसखौ नोंथांमोना नुवा आं बहुत मानसि मदद होयो दै आं हानायखिनिखौ मदद होयो हायाबा हले गैला आरोना मानो होनबा आंबो मिडिल क्लासनि आंबो मालायनावसो मावनानै जानाय सम आरो माबाफोरखौबो होनो गोनां जायो सम मोनोब्लानो आं थाङो जुदि मोनायावब्ला आं आरामसे हेल्प होनो हायो बेयाव सानावब्ला आंहा फुल डे डिउटि थायो मानडे उइकलि अफ मानडे आंहा दङ आं मानडेयाव सुटि लायो साटारडे सानडे बिजि जायो खस्थ' मावनाय जायो मानडेयावहाय सुटि मोनो आरो टुइसडेनिफ्राय रेगुलार सानडेसिम मावनाय जायो